अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रिय नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना जे मानसि माहारिया एबा जोंफोरो मानो बेरामाव गोग्लैयो एबा मानो बेराम जायो होननानै मानो माखासे सुबुंफोरा बैसो थानायावनो जेननो गोनां जायो आरो उदास एबा निराशा जायो आरो मानो बिनि मोदोमा फिननाय होयो जे आङो थावरिनानै थानो हालिया होननानै ना बेफोर गासैबो थि समाव डक्टरखौ मोनैनि थाखाय जायो नामा ना जोङो गावनि मोदोमजों माबाफोर फोथाय खेबस' खामानि मावदों नामा जायनि जाहोनाव जोंनि मोदोमफोराव बेरामफोरा फैदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बाइबेला जोंनो मोनथिहोयो जोंनि मोदोमा इसोरनि मन्दिर होननानै। जेब्ला जोङो बे मन्दिरखौ साखोन सिखोन राखिया, जोंनि मोदोमखौल' जोङो गाज्रि खालामदों बे नङा, नाथायब्ला इसोरनि थाग्रा जायगाखौबो जोङो गुबुंले खालामदों। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रियफोर, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों गोसोखांगोन दि गोग्गो जिउ खुंनो थाखाय जों माखौ जानो नांगौ आरो बे बिसयाव बाइबेला जोंनो मा फोरोङो बेखौबो नायगोन। मानोना गोग्गो देहा एबा मोदोम लाखिनाया खालि जिम थांनायजोंल' जाया एबा डाइट प्लान खालामनायजोंल' जाया, नाथायब्ला बियो आध्यात्मिक अनुशासन एबा स्पिरिचुवेल डिसिप्लिननि गेजेरजोंसो गोग्गो देहाया साबसिननिख्रुइ साबसिन जायो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङाबो सासे ख्रिस्टियान जानानै नोंथांनि मोदोमखौ इसोरा गोग्गो जानायखौ हास्थायो, अब्ला जों नायलांनि माबायदि जायोब्ला लोङोब्ला थायोब्ला खालामोब्ला जोंनि देहाफोरा मोजांनिख्रुइ मोजां जायो, गोग्गो जायो आरो बे मन्दिरा साखोन सिखोन थायो। जों बेफोर गासैखौबो मोनफा मोनफा नायलांदोनि। सोलोंनांगौ सेथि बाथ्रा बेनो जाबाय आवार बडि इज गड्स टेम्पल। जोंनि मोदोमा इसोरनि मन्दिर, जेराव जोङो मोननो हायो 1 करन्थियानि 6:19 सिरियाव, जायहा नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय। नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनिनो मन्दिर होननानै नोंसोरो मिथियाना? नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा, इसोरनिसो। बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय, बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बाइबेला जोंनो मोनथिहोयो दि जोंनि जि मोदोम दङ बे मोदोमा माबा मोनसे बेसेन गैयै बेसादफोर बायदि नङा। बेयो मोनसे इसोरनि थाग्रा जायगा, जायखौ मन्दिर होननानै बुंदों। जुदि जोङो बे मोदोमखौ गोरोन्थियै बाहायोब्ला, जेरैहाय गोरोन्थि जानाय लोंनाय, मेंग्लिहोनाय, उन्दुनाय गैयै खालामनाय एबा गाज्रि हुदाफोरनि गेजेरजों जों जुदि जोंनि मोदोमखौ बेबायदियै बाहायगासिनो दङब्ला, अब्लाना जोङो अपबित्र खालामगासिनो दङ बै जायगाखौ एबा गोथार गैयै, गोग्गोथि गैयै खालामगासिनो दङ। जि जायगा एबा थावनियाव इसोरा थानो हास्थायो, जायखौ मन्दिर होननानै बुंदों, आरो बे मन्दिरा नोंनि मोदोम, आंनि मोदोमानो। जेरैहाय जोङो जोंनि न'खौ साखोन सिखोन राखियो, जेरैहाय सोरबाफोर आलासिफोर फैयोब्ला बिसोर जेन गोजोननायखौ मोननो हायो आरो न'खराव जेन मोनसे गोजोन थासारिया थायो, बेबायदिनो गावनि मोदोमखौ साखोन सिखोन एबा गोथार लाखिनायाबो जों जे इसोरखौ अनो बेनि मोनसे फोरमान एबा दिन्थिनाय जायो। बेनिखायनो जोङो जोंनि मोदोमखौ एबा देहाखौ, बडिखौ जेसेबां हायो गोग्गो लाखिनो नाजानांगौ आरो सोलोंनांगौ। जेरैहाय जानाय आरो लोंनाया जोंनि मोदोमाव गोबां गोहोमखौ खोख्लैनो हागौ। जों गोग्गो जायोब्ला जोंनि मोदोमा गोग्गो जालांगोन, गाज्रिखौ जायोब्ला गाज्रि जागोन। मोजांखौ लोङोब्ला गोग्गो जागोन आरो गाज्रिखौ लोङोब्ला जोंनि मोदोमा नोरजिया एबा बेरामि जालांगोन। नैथि सोलोंनांगौ बाथ्रा बेनो जाबाय गड्स अरिजिनाल डाइट प्लान, बाइबेलनि बायदियै सैथो जानाय आदारनि बिसय। बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन जागायजेननायनि 1:29 सिरिया ओरैहाय बुंदों, आर इसोरा होनबाय, नाय, फिरथिमियाव बिथाइ थायग्रा गासै मैगंफोर आरो बेगर गोनां बिथाइ थायग्रा बिफांफोर मानिखौ आं नोंसोरनो होनाय जाबाय, नोंसोरो बेफोरखौ जानो मोनगोन। इसोरा जेब्ला जागायजेननायाव आदम आरो हावाखौ दाबाय, अब्लाना इसोरा बिसोरनो फिथाइ सामथाइ, मैगं थाइगं आरो बेगरफोर आरो मिथिंगायारि जानायखौ होदों। इसोरा हास्थायदोंमोन दि मानसिफोरा जेन बै हानिफ्राय ओंखारनाय दंफां लाइफां, मैगं थाइगं, फिथाइ सामथाइफोरखौ जानानै बोलो मोनथों। बबेबा फेक्टरिजों सोरजि जानाय, बबेबा दिब्बानि सिंनि, बबेबा पेकेट सिंनिखौ नङा। बेनि ओंथिया बे नङा जे बेदर जानाया जे फाब जायो, बे नङा। एबा बबेबा फेक्टरिनि बानायनाय पेकेटफोरखौ जाब्ला जे जोंहा माबा मोनसे फाब जायो, बे नङा। नाथाय बाइबेला जोंनो बेखौसो फोरोंदों दि जों जेन नेचुरेल फुड जायो, बेखौसो इसोरा जोंखौ हास्थायो। जेरैहाय फिथाइ सामथाइ जानाय, जेरैहाय गोथां मैगं थाइगं जानाय, आनास जानाय आरो माखासे बेगरफोरखौ जानाय, बेफोर गासैबो जोंनो जोंनि मोदोमाव मोनसे सोरगोनि बोलोखौ होयो। हमनानै ला, नोंथाङा जुदि थाइसे आपेल जादोंब्ला, अब्ला नोंथाङा थाइसेल' फिथाइखौ जे जागासिनो दङ बेल' नङा, नाथायब्ला इसोरा होनानै दोननाय जि बोलो, बै बोलोखौसो नोंथाङा जागासिनो दङ, जायखौ लाइफ इनार्जि होननानै बुङो, आरो बै लाइफ इनार्जिखौनो नोंथाङा सोगासिनो दङ। सोलोंनांगौ थामथि बाथ्रा
God's food laws in the Old Testament. गोजाम रदायाव इसोरनि होनाय जानायनि नियमफोर। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, लेबि बिजाबनि 11 बालाब 1 निफ्राय 47 सिम बेयावहाय माखौ जानांगौ माखौ जानाङा, बबे जुनारखौ जानांगौ बबे जुनारखौ जानाङा बे बिसयाव गोबाङैनो डिटेल्सै बुंनाय दङ। इसोरा इजराइलारिफोरनो बे गासै नियम खान्थिफोरखौ लेबि बिजाबनि 11 बालाब 1 निफ्राय 47 सिरियाव मोजाङै बुंफोरनानै होदोंमोन। बबे जुनारफोरा जाथावना, बबे जुनारफोरा जाथावना नङा, माबायदिया जोंनि मोदोमनि थाखाय मोजां, बेफोर गासैखौबो इसोरा फोरोंदोंमोन। जेरैहाय बैयाव लिरनाय दङ, जाय जुनारफोरा मोननै आसुगुर गोनां बेखौ जानो हागोन, आरो जाय जुनारफोरहा आसुगुर गावनाय गैया मोनसेल' बिसोरो अशुद्ध होननानै बेयावहाय बुंदों। जेरैहाय बैयाव अमानि बाथ्रा बुंनाय दङ। आरो बेफोर गासै नियमफोरखौ, खान्थिफोरखौ इसोरा इजराइलारिफोरनो होदोंमोन जेन बिसोरनि मोदोमफोरा गोग्गो थायो, देहाफोरा गोग्गो थायो। बेनि थाखाय बेमारिफोरनिफ्राय, महामारि जानायनिफ्राय आरो गोथारथि गैयैनिफ्राय जेन बिसोरो रैखाथि जानानै थानो हायो, बिनि थाखाय इसोरा होदोंमोन। दिनैनि बिगियानगिरिफोराबो अमानि बिसय बुङो, अमाया मोनसे बेरामखौ रोगाग्रा गारि बायदि होननानै। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलाव गोदो गोदायनो इजराइलारिफोरनो थाखाय मोनसे बेबायदि आयेनफोरखौ होदोंमोन जे जेरावहाय अमाखौ मोनजाया। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, दायो जोंनो थाखाय मोनजायो मोनजाया बे बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै, बे मोनसे आलादा मेटार। नाथाय जिहेतु जानायनि बिसयाव फैदों, दा बेवहाय आं बेखौ लानानै फैबाय थादों। अब्ला बेखिनियावनो सोरबाया सोंनो हागौ, अमाखौ जायोब्ला पाप जायो नामा? अब्ला दिनै अमाखौ जायोब्ला पाप जागोन ना जाया, बेफोरबायदि सोंलुफोरा नोंथांमोननि गोसोआव फैनो हागौ। बे आलादा मेटार, बेखौ आङो गोनांथि जायोब्ला उनाव लानानै फैगोन। नाथाय दिनैनि थाखाय आं बेखौ बुंनो नागिराखै। दिनै बे भिडिअनि गेजेरजों माखौ दिन्थिदों एबा माखौ सावरायदों, जों जुदि गोरोन्थिखौ जायोब्ला जोंनि मोदोमाव माखासे खहाफोरा फैनो हागौ, बे बाथ्रायावसो सावरायगासिनो दङ। जिहेतु इसोरा गासैखौबो मोनथिग्रा, दा बेयावखायनो इजराइल माहारिफोरनो बेफोर गासै खान्थिफोरखौ होदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि जिथु होनाय नियम खान्थिफोर, बे जाहैबाय जोंनि हेल्थ प्रटेक्शन रुल्सफोरनि थाखाय इसोरा बेफोर गासैखौबो धार्मिक आदेश होदोंमोन। ब्रैथि सोलोंनांगौ बाथ्रा, दानियेल्स डाइट टेस्ट, दानियेलनि जानायनि सायाव आनजाद। बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन दानियेलनि 1 बालाब 12 निफ्राय 15 सिरियाव जा बुंनाय दङ बेखौ नोंथांमोना नायगोन। आं केबल 12खौल' फरायनो हास्थायदों। नोङो अन्नानै गावनि गलामफोरखौ 10 दिन आनजाद नायनो थाखाय जानो मैगंफोर आरो लोंनो दै होनो थोनदो। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, राजाया दानियेलनो थाखाय गावनि जिथु जानाय, राजानि जि जानाय दङमोन, बै राजानि जानाय गासै आदारफोरखौनो जानो थाखाय बिथोन होदोंमोन एबा दानियेलनो गथायदोंमोन। नाथाय दानियेला जि राजानि जानाय आहार दङमोन एबा आदार दङमोन, बै आदारखौ नेवसिदोंमोन। नाथायब्ला दानियेला इसोरनि होनाय आयेननि जिथु जानाय आदारफोर दङ, बै आदारफोरखौसो जानो थाखाय थामथिम। दानियेला खालि गोथां मैगं थाइगं आरो दैल' बिबाय। आरो बिनि उनाव दानियेला थारैनो 10 दिनसिम बे गासै मैगं थाइगं दैखौ जाबाय लोंबाय। आरो बिनि उनाव राजाया दानियेलनि मोदोम एबा दानियेलनि देहाखौ बयनिख्रुइबो साबसिन हास्था पुस्था गोग्गो नुनो मोनबाय। गोग्गो मोदोम लाखिनो थाखाय, गोग्गो देहा लाखिनो थाखाय दिनैनिफ्राय लानानै रोजा रोजा बोसोर सिगाङावनो दानियेला दिन्थिनानै होबाय जों मा जानांगौ, जों मा जायोब्ला जों गोग्गो थायो। दानियेला बै समाव मा जादोंमोन? बे जाहैबाय भेजिटेबल्स, गोथां मैगं थाइगंखौ जादोंमोन। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, बुंनाय दङ एबा बुंनाय जायो, नेचुरेल, क्लिन, सिम्पल फुड, सुपार नेचुरेल स्ट्रेंथ। बाथि सोलोंनांगौ बाथ्रा बेनो जाबाय दा सिन अफ ग्लुटनी, गोनांथिनिख्रुइ जानाया पाप जायो। बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन बिजाब 23 बालाब 20 आरो 21 सिरिया ओरैहाय बुङो, बाराद्राय जौ लोंग्रा आरो जासुला मानसिफोरजों लोगो दाजा, जौ फेग्रा आरो जासुलाफ्रा हावरिया जालांगोन। नोङो जानाय आरो उन्दुनायल' खालामब्ला गोख्रैनो नोङो हिस्रि फेलेब गाननांगोन। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, बाइबेला जोंनो बेखौ रोखायै मोनथिहोदों दि अभार इटिं एबा गोबां जाद्रायनायाबो पाप जायो। दिनैनि मुगायाव गोबां मानसिफोरा जानायखौ, फुडखौ मोनसे प्लिजार, मोनसे गोजोननाय होननानै साननानै लायो। जानाया गोनांथि बेखौ साना लाबानो खालि गोजोननायनि थाखाय गोबां जाग्राफोर जाबाय। इसोरा जोंनो जानायखौ थांना थानो थाखाय होदों, नाथाय जोङो जिउखौ जानो थाखाय खालामनानै लाबाय। जानो थाखायसो थांनानै थानाय बायदि गोबां मानसिफ्रा खालामो। जेब्ला जोङो जोंनि उखैनायखौ कन्ट्रल खालामनो हाया, अब्लाना जोंखौ बियो आत्मिक जिउआवबो लोरबां खालामगोन। अनजाग्रा खृष्टनि प्रियफोर, बेनिखायनो बुंनाय दङ, कन्ट्रल योर एपिटाइट बिफोर योर एपिटाइट कन्ट्रल्स इउ। सोलोंनांगौ दथि बाथ्रा बेनो जाहैबाय जिजास एन्ड फुड, जिसु आरो जानाय आहार।
इसोरनि गोथार बोसोना बे बिसयाव ओरैहाय बुंदों माथाइनि 4:4 सिरि नाथाय जिसुआ बुंफिनबाय शास्त्रोआव लिरनाय दं मानसिया जानायजोंल' थांनानै थाया इसोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि मोदोमखौल' गोग्गो जानायखौ बुङाखै नाथाय आत्मानि गोग्गो जानायखौबो बुंदों। जेरैहाय जोंनि मोदोमनि थाखाय जानाया गोनांथि बेबादिनो आत्मानि थाखायबो इसोरनि बोसोननि गोनांथि जायहा इसोरनि बोसोन गोथार बाइबेल। जुदि नोंथाङा इसोरनि बोसोनखौ सानफ्रोमबो फरायाब्ला अब्लाना नोंथाङा आत्मिक जिउआव उखैनानै दङ। जानो हागौ नोंथाङा मोदोम लानानै गोग्गो नाथाय आत्मिक जिउआव उखैनानै दङ। बेनिखाय उखैनाय आत्माखौ उखैगाहो इसोरनि बोसोननि गेजेरजों। सोलोंनांगौ स्निथि बाथ्रा, हेल्दी माइन्ड हेल्दी बडि। गोग्गो साननाया गोग्गो मोदोमखौ सोरजियो। इसोरनि गोथार बाइबेलनि बोसोन बिजाब 17:22 सिरियाव ओरैहाय बुङो रंजा बाजा थानाया देहाखौ मोजाङै लाखियो, मोखां सोम सोम थाफ्लायनाया लासैनो थैनायावसो दैदेनलाङो। गोबां दुखु, गोबां रागा जोंनाय, गोबां सिन्ता खालामनाया मोदोमाव बेराम लाबोयो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बाइबेला बेखौसो बुङोदि गोजोन सुख सान्ति थानायानो, रंजानानै थानायानो गोग्गो देहानि मोनसे मुलि होननानै बाइबेला बुंदों। गोग्गो जानाय आरो लोंनायजोंल' गोग्गो देहाया फैयो बे नङा, नाथायब्ला गुबुनखौ निमाहा होनाय, रंजानानै थानाय, गोजोनै थानाय आरो फोथायनायनि गेजेरजोंबो जोंनि मोदोमफोरा गोग्गो जाबोयो एबा गोग्गो देहाया फैयो। जोंनि मेलेमाव, जोंनि साननाय हनायाव जुदि सानफ्रोमबो गाज्रिया फैयोब्ला, जों गाज्रिखौ सानबाय थायोब्ला बै गाज्रि साननाया, बै दुखु दाहाया, बै जेंनाया जोंनियाव बेरामखौ लाबोयो। बेयावखायनो गुबुनखौ निमाहा होनांगौ आरो रंजा बाजायै थानांगौ आरो बे थानाया जोंनो गोग्गो देहाखौ लाबोयो। सोलोंनांगौ 9थि बाथ्रा बेनो जाबाय रेस्ट एन्ड डिसिप्लिन, जिरायनाय आरो आब्रुथि। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन एक्स'डासनि 20:8-10 सिरियाव ओरैहाय बुङो साबातनि दिनाव जिराय आरो बेखौ गोथार लाखि। इसोरा जोंनो लागै जिरायनो थाखायबो मोनसे सान होदों, मानोना जोंनि मोदोम एबा बे शरीरा मेसिन नङा। जुदि नों नोंनि मोदोमनो मोनसे जिरायनायखौ होआब्ला अब्लाना नोंनि मोदोमा नोंनि मेंग्लिनायनि फिननायखौ होगोन। इसोरा हास्थायो जों जेन बेलेन्सआव थायो, खामानिबो मावथों आरो जिरायथोंबो, बेखौ इसोरा हास्थायो। सोलोंनांगौ 9थि बाथ्रा बेनो जाबाय सेक्रेट अफ स्पिरिचुवेल हेल्थ, गोग्गो स्पिरिचुवेलनि रहस्य। 3 जन 1:2 सिरि आंनि अनजाग्रा लोगो, आङो आरज खालामो नोंहा गासैयावबो मोजां जाथों आरो आं मिथिनाय बादि नोङो जेरै जिउआव मोजाङै दं बेबादिनो मोदोमावबो गोख्रोङैनो थाथों। बे इसोरनि गोथार बोसोना बेखौ रोखा खालामदों दि स्पिरिचुवेल हेल्थ, गोग्गो आत्मिक जिउ आरो गोग्गो देहाया मोननैजों सोमोन्दो दङ। जुदि आत्माया लोरबांब्ला बियो मोदोमावबो गोहोम खोख्लैगोन। बेनिखायनो स्पिरिचुवेलखौ गोग्गो लाखिनो थाखाय, आत्माखौ गोग्गोम लाखिनो थाखाय सानफ्रोमबो फुङाव इसोरनि बोसोनखौ फराय, आरज खालाम आरो पजिटिभ सान। सोलोंनांगौ 10थि बाथ्रा बेनो जाहैबाय गड्स नेचुरेल मेडिसिन, इसोरा होनाय मिथिंगानि मुलिफोर। मुलिनि बिसयाव बाइबेलाव गोबां बार बेरे बिदैनि बाथ्रा, जेतुननि थावनि बाथ्रा आरो फिसा फिसा हाग्राफोरनि हार्बसफोरनि बाथ्राया गोबांबार ओंखारो एबा नुजादों एबा लिरजादों। बेनिखायनो इजिकेलनि 47:12 सिरिया ओरैहाय बुङो आरो बिफोरनि बिथाइफ्रा खाजा आरो बिलाइफ्रा सोखाग्रा मुलिनि थाखाय जाजायो। दिनैनि बिगियानाबो बेखौनो बुङोदि नेचुरेल हार्बस, जेराव मिथिंगायारि हाग्रा बंग्राफोर दङ, हानि एबा बेरे बिदै, अलिभ अइल, टारमेरिक आरो माखासे बेगरफोर, बेफोर जाहैबाय जोंनि मोदोमनि थाखाय गोबां गोनांथि आरो बेफोरो गोबां बेरामफोरखौ जोंनि मोदोमनिफ्राय सोखानानै होनो हायो एबा फोसाबो। इसोरा गोदोनो सोरजिजेननायावनो बुहुमनि बे हायाव गोबां रोखोमनि मुलिफोरखौ सोरजिनानै दोनखादों। खालि जोङो बेफोरखौ सिनाय मोननो नांगौ आरो बाहायनो नांगौ। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथाङा जुदि नोंथांनि जिउआव स्ट्रेंथ एबा बोलो एबा गोजोननाय, पिस आरो गोलाव जिउ, लं लाइफखौ जुदि हास्थायोब्ला अब्ला बेखौ गोसोआव लाखिगोन। गोग्गो देहा मोनगोननि रहस्यआ बाइबेलनि सिङावनो दङ। सेथि, इट नेचुरेल, गोग्गो सैथो नेचुरेलखौ जा। नैथि, सानफ्रोमबो आरज खालाम, प्रे डेइलि। थामथि, रेस्ट उइकलि, सप्तायाव मोनसे दिनाव जिराय। ब्रैथि, फरगिभ क्विकलि, गोख्रैनो निमाहा हो। बाथि, एन्ड लाभ डिपलि, बयखौबो मोजाङै अन। बेनिखायनो सेथि करिन्थियारि 10:30 सिरिया ओरैहाय बुङो बिनिखायनो नोंसोरो जेखि मावा, जाब्लाबो आरो लोंब्लाबो गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनिफ्राय खालि गोग्गो थानो थाखायल' एबा हेल्दी थानो थाखायल' जानो नाङा, नाथायब्ला इसोरखौ महिमा होनो थाखाय, इसोरनि महिमानि थाखाय गासैखौबो जा, गासैखौबो लों आरो बिखौ बाख्नायनो थाखायनो जा आरो लों।
मानोना जायहा गावनि मोदोमखौ जोथोन लायो एबा जोथोन लाखियो बियो बै इसोरखौ सन्मान होयो, खुलुमो, सिबियो, जायहा बिनो जिउ होदों एबा जों साफ्रोमनोबो जिउ होदों। इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद होथोंसै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो मोनसे लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।